कुसुगावनि सोनाब थाखामपुर एबा फलदाब्रि गामिनि थागिबि राजेश दैमारिया गोब्राब बेमारजों भुगिनांनानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि सोनाब थाखामपुर एबा फलदाब्रि गामिनि थागिबि राजेश दैमारिया गोबाव समनिफ्रायनो ब्रेन टिउमार बेमारजों नाख्रेबजानानै गोग्लैसोनानै दं। बेमाराव गोग्लैसोनानै थानाय राजेश दैमारिया नखराव गावनि आंगो बिसिजों लोगोसे सासे 5 बोसोरनि उन्दै फिसाज्ला दं। राजेश दैमारिखौ फाहामनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो माखासे देहा फाहामसालिफोराव थिसनदोंबाबो फाहामथाय होनो हायाखै थोजासे रां गैयैनि थाखाय। जोबथारनायाव राहा गोथेजानाय नखरनि सोद्रोमाफोरा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे एमएलए एबा इएम रबिराम नार्जारिनिसिम रांनि हेफाजाब हास्थायनायजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम राङारि हेफाजाब मोननो हास्थायदों। हेफाजाब होनो थाखाय होखानाय जानबुं नं 8761944091 आव खौरां लानो हागोन आरो जुनु बसुमतारिनि एकाउन्ट नम्बर 386872191167 आरो IFSC कड SBIN 000119 आव राङारि अनसुंथाइ हरनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा जुनु बसुमतारि। बे गामिया वेस्ट थाखामपुर फलदाब्रि। आरो फिसायनि मुङा राजेश दैमारि। मा जादों फिसाया? ब्रेन टिउमार जादोंमोन खर'आवहाय। मासिबावसै? बोसोरसेयानो जाबाय नै जानाया। बबे देहा फाहामसालियाव लाङामोन? गुवाहाटि नारायणआवबो लांदोंमोन, ओमफ्राय सिलिगुरियावबो लांदोंमोन। ओमफ्राय दा थाखा गैयिनि थाखाय जों फाहामनो हायासै। दा माबायदि हालोदाव दं फिसाया? थाबायनोबो हाया, रायज्लायनोबो हाया जानानै दं बिसिनायाव। नोंनि नखराव साबसे? आं गावजों साथामल'। फिसाला सासे दं उन्दै। बेसे बैसोनि? 5 बोसोर जाजोबाखै। आदसा, दिनै नोंदि खौरां बिजोङाव बिदि नुजानो गोनां जादों, मानि थाखाय बिदि खौरां बिजोङाव नुजाखो? आङो आइ आफा रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै मोनबा हामगौ साननानै आं दा बेखौ हगारनाय जादोंमोन, होनाय जादोंमोन। आदसा, बिटिसि सरकारनिफ्राय माबाफोर खबर हरदों नामा? बिटिसि सरकारनिफ्राय सारमोनहा आंनो थाइसे थाइनै अननानै आंनि फिसायखौ फाहामसालियाव लांनो थाखाय हरबालाय जागौमोन। रां हरबालाय जागौमोन। हाग्रामा साराबो अननानै हरबालाय जागौमोन। बे नखरनि बिगोमा बैसोआ जोंनि उन्दैसिन वेस्ट थाखामपुर फलदाब्रिनिनो राजेश दैमारि होनना बुङो। नखराव गासै साथाम हिनजाव दङ आरो फिसाला सासे दङ 5 बोसोरनि। बिथाङा थांनाय बोसोरनैनि गेजेरावनो ब्रेन टिउमार जादोंमोन। बेखौ गोबां हस्पिटालावबो लांबाय। नखरनि धोन सम्पति हा हु बन्दक होनानै मोसौ मोसा फाननानै नायदोंमोन नखरनिया। नाथाय एसे जुदि थाखा फैसा रांखावरिया जुदि मोनोबा एसे गोजानाव लाङोबा दाबो हामनायनि चान्सेसफोर दङ होननानै डाक्टारफोर फोरमायबाय थादों। जुदि नखरा थासारिया मोजां नङा, एसे थाखा फैसानि अभाब जा दङमोन बेखौ राजेश दैमारिनि लोमजानाय, जोंनिनो फंबायनि लोमजानायावनो बेवाइया हामगौबा धोन सम्पतिखौ फाननानै नायदोंमोन, नाथायबा हामथ'वाखै। दानि सोलिफु गभर्नमेन्ट आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जोंनि स्पेसियेलि नैबे दतमा समस्टिनि एमएलए एडुकेसन डिपार्टमेन्टनि इएम रबिराम नार्जारि सार बिथांखौ जोङो मिथियो। बिथाङा गोसो गुवारनि मानसि, गोबां लोमजानाय साजानाय बिथाङा मदद खालामो। नैबे बेवाइनि आरो राजेश दैमारिनि नखराव एसे राङारि अनसुंथाइ हरनानै आरो बिथांखौ गोजान फारसे जुदि लांनानै मोजां हस्पिटालाव लांनानै जुदि फाहामना होयोबा बिथांमोनखौ जोङो गोसो होननानै जों सानना लागोन। आसा खालामदों बिथांमोना निस्सय एसे राङारि हरनानै अनसुंथाइ हरनानै राजेश दैमारि बे फंबायखौ जे फाहामनायाव मदद खालामगोन